Good morning लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै दा नै फुं आरो फुंनि सम जोङो हाथायाव थांनो नागिरदों फुङावनो मा होनो बेदर लायनो थांनो नागिरदों मैसो बेदर लायनो थांनो नागिरदों गुमैमोनावसो दंफैयो आङो लोगोफोर आलासि जानो फैदों ओमफ्राय दा नै गुमैजों आंजों थांगासिनो बेदर लायनो ओमफ्राय गुमैयाबो बिराद गुजुगासिनो दा बोथोरफोरा गुजुनाय आरो लोमजानाय गगा मोननाय बेफोरबायदि सम नालाय बोथोर जोङो फुंनि 7टायाव ओंखारबोदों लोगोफोर न'निफ्राय ओमफ्राय मा होनो बेदरखौनो बारा मोजां मोनबोदिया जोंना थांनाया एसे लेट जाबाय मा होनो थांनाया फुङावनो थांदोंमोनबाबो जोङो लामा सिनायनि थाखाय माने एसे गोबाव जालांदों आरो जोङो गिदिंनानै थांनाय जादों मा होनो गुमैयाबो इथिं थांबाय थानाय जायानो बिनिखायनो बारा मोजां सिनाया फुङावनो मालाय गामि खाथिना लांफैयो आरो मा होनो जुदि बे दाननाय जायगायाव लांफैयोबा एसे खमाव मोनोनो ओमफ्राय आरो बाजाराव फानहैनायखौ लायोबा बारा लायोनो आरो एसे ओमफ्राय बेयाव दाननाय जायगायाव माने गोसोबायदि लांनो हायो आरो मोजां बेदरखौ लांनो हायो ओमफ्रायो बे बाजाराव फानहैबा इदि बासिनो मोनानो आरो ओमफ्राय नै बिसोरनि न'फोरखौ नाय माबायदि दैजों लोमनानै बेफोरबायदि गोथौ फबनानै गालांजोबदों नायदो जायगानि नामखौ मा होनदोंमोन आङो गोसोआव गैला लोगोफोर मा होनो बेयाव सिगाङो बिराद न' दंमोननो ओमफ्राय दा खावसे गैला आरो आधायानो थांजोब्बाय बेलेगाव न' लुस्लायहैजोब्बाय दिनै जोंहा राजानि बार्थडे दङ लोगोफोर इयो 1 years कमप्लिट जाबाय आरो मा होनो बिनि थाखायनो माने फिसा ओरैनो पार्टि होनो नागिरदों आरो आङो दा बेखायनो खिर बानायनो नागिरदों ओमफ्राय खिर बानायनो थाखाय आं फार्स्टआवनो लाबाय गाइखेराबो लकेल गाइखेर गैया आमुलसो आमुलजोंनो बानायना नायनोसै लोगोफोर माबायदि जायो खिर बानायनायाव गाइखेरखौ बुरजा होयोबा गोथाव जायो लोगोफोर मा होनो मिलौलायो आरो जानो बिराद मोजां नाङो ओमफ्रायो दैखौ बुरजा होनानै गाइखेरखौ एसेल' होयोबा बारा मोजां नाङा आरो ओमफ्राय आङो दा नै दै होनानै लाबाय एसे ओमफ्रायो दा इखौ एसे गोदौ होसिगोन ओमफ्राय नै सुगारखौबो होनानै लाखाबाय कान्दुला राजा जानो सानदों आगै सेबाबो बियो फानफिननो हालाय लायनाय थाथोंगोन इमान बुरजा मानो लाना फैनांगौ आङो बेयाव माइरं होनायखौ भिडिअ लानाय जायासै लोगोफोर इयाव जोसा माइरं होदों आरो ओमफ्राय नै बिराद फेंफोना जादों मा होनो इयो लकेल गाइखेर नङा नालाय बेनिखायनो बिराद फेंफोना जादों आरो गोदौ खावलायलायदो फारसे आखाइजों मबाइल हमनानै ओमफ्राय फारसे आखाइजों भिडिअ बानायबाय थानो बिराद खस्थ' मोनो आङो लोगोफोर ओमफ्राय नै बार्थडेनि फिसा डेक'रेसननिथिं साजायगासिनो आंनि खिर बानायनाया रेडि जाबाय लोगोफोर नै काजु बादामजों ओमफ्राय बेयाव मा होनो किसमिस होबाय आरो नै बेफोरखौ होआबाबो जायो माने होयोबा गोथावसिन जायो नालाय ओंखायनो होबाय आरो ओमफ्राय नै जोंहा राजाया सिखाराखै बार्थडेआवनो उन्दुगासिनो गालाला जालायलायदो बेसेरा नै हेपि बार्थडे नोंना उन्दैफ्रा नै बार्थडे जानो फैहांबाय बारा गिदिर नङा लोगोफोर फिसासो बार्थडेआ नायदो जाबाय नै डेक'रेसन खालामनायाबो दरजा खनायावसो बानायबावलायलायो मा होनो लोगोफोर बेखौ आंथ' मिथिबावा दाबो जोंफोरा गोदो गानफेरनोबो मोनासै आरो बेफोरखौ ओमफ्राय नै मालाय बिफाया मोजांनो बासिनानै लाबोदों ओमफ्राय प्रिन्सनि बासिनानै लाना फैदों आरो नै राजाया ओमफ्राय सिखाराखैमोन एकदम फोजाथारबाय बेखौ सिखारबाय मायो बेराद बोरायसिन ओरै हानायथिंनो जिथिं बुरैथिंनो आङो सबायजों दाउ मा ओंख्रि जाखो
Cái này đâu phải Bara hina krimku. Akak mi kono fulla sudah jani bu. Bele. इथिंजाय नै बेदर संगासिनो मैसो बेदरखौ संबाय लोगोफोर नायदो ओमफ्राय मैसो बेदरा बिराद दै ओंखारो नै हारसिं ओंखारनाय दै इयो दै होखायाखै बेयाव नोंसोरनिथिं मारै जायो लोगोफोर मैसो बेदरखौ आङो नुदों जे मैसो बेदरखौ फ्रायबो जायो बेलेग जायगायाव मा होनो बेफोरबायदि दैजों जायानो दै होनानै जाया माने थावजोंनो फ्राय आरो नोंसोरनिथिं माबायदि जायो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरो नै फारसेथिं जाबाय लकेल आरो मैसो बेदर जायैनि थाखाय इथिंजाय लकेल संदो दासो दै होदो इयाव जाबाय मैसो बेदर सुनानै बाहेराव माबानो हागोन र' बेयाव मोनसे बाहेराव Happy birthday जाग्राफ्रा नै गोजाननि आलासि बे बिबै बेबो बिबै खानायखौ बिबैयो इथिंबो बिबै बेबो बिबै बेनि बिबै ना नोंनि आबै कावलाया Happy birthday meow